खुलुमबाय लोगोफोर दिनै आरो नोंथांमोननि सेराव आरो फिन नुजाफिनबाय दिनै आं नोंथांमोननि सेराव खायसे दिनै बर' समाजनि साधारन खोथाफोरखौ सावरायनो सानदों जोंनि बर' समाजनि सानफा एफा जि सोलिबोनाय खोथाफोर बेखौसो आं नोंथांमोननि सेराव दिनै सावरायनो होननानै सिगांबोदों दानिया फैदो खोथाखौ सावरायदों खोथाया जाहैबाय जोंनि बर' समाजाव दिनै सोलोंथाइनि फारसे जेसेबां दावगानांगौ बे दावगायाखै बे दावगायैनि जाहोना मा आं बे जाहोनखौ नोंथांमोननि सेराव दिनै सावरायनो होननानै फैदों एक्चुअली जोंनियावदि सोलोंथाइया दावगायाखै बे दावगायैनि आंनि साननाय बायदिब्ला आङो मोननै पइन्टआव बाथ्राखौ बुंनो सानदों गिबियाव जादों इनभाइरनमेन्ट फार्स्टआव नोंथांमोननो इनभाइरनमेन्टनि बाथ्रा बे इनभाइरनमेन्टनि बेलायाव बुंनो थाङोब्ला जोंनि बर' समाजाव जे जोंनि फरायनायनि थासारि बे थासारिया बांद्राय मोजां नङा स्पेसियेलि गामियाव थानानै जायफोर फरायसाफोरा फरायगासिनो बिथांमोननि थासारिया बांद्राय मोजां नङा माने जों गामियाव फरायनायनि जि हार बे हारखौ जों जोबोद खमखौ नुनो मोनो जोंनि मेल मिटिं जायोब्ला जोंनि बर' समाजनि गेदेमा सार बिथांमोना बुंखाबाय थायो जे माबायदि फरायनांगौ माबायदि फरायनाङा आरो गोबाङानो मिथिखागौ बेफोरबायदि बाथ्राफोरखौ थेवब्लाबो आं फंनैसोल' बुंगोन आङो बा सोरबा बिबुंगिरि नङा आं माबा मेल मिटिङाव थांनानै लेक्सार होआ आं 1997 मायथाइनिफ्राय जोनोम लानानै दिनैसिम बे गेजेर समाव जिखिनि रोंबाय जिखिनि सोलोंबाय बेखिनि बाथ्राखौसो नोंथांमोननो आं फोरमायनो सानदों फरायसाफोरनि जि थासारि बे गिबियावनो जोंनि बिमा बिफानिफ्राय सोमजियो बिमा बिफाया मोजां जायोब्लासो गथ' गथायाबो मोजां जायो जोंनियाव बेखायनो बयबो पेरेन्टसा गावनि गथ' समखौ माने गावनि गथ'खौ उन्दैयाव जोनोम जानायनि लोगो लोगो मोजाङै सालाव खालामनांगौ आरो जोनोम जानायनि उनाव बे गथ'आ गावनि आथिङाव गसंनो हानायसिम बा साख्रि मोननायसिम बा माबा मोनसे मोजां खामानि मावनो हानाय समसिम बे गथ'खौ नायनांगौआ सासे मोनसे न'खरनि बिमा बिफानि दायित्व किन्तु जोंनि बर' समाजाव बेबायदि गथ'खौ मोजाङै सामलायनायनि जि थासारि बे थासारिखौ जोङो एसे खम नुनो मोनदों माने फिसाला गावनि फिसाजो बा गथ' गथायखौ माने सामलायनाया जोंनि बर' समाजाव जोबोद खम आरो जोबोद खम सामलायो जोंनि बर' समाजाव बुंनो थाङोब्ला सासे गथ'खौ जिखिनि जानांगौ लोंनांगौ जिखिनि बेखौ गाननो होनांगौ खसाब होनांगौ बेखिनिल'सै नामा जोंनि बर' समाजनिया एक्चुअलि बेखौल' मावगासिनोबो जोंनि दिनै बर' समाजाव बे गथ'आ मा मावदों मा मावाखै मोजां खामानि मावदों ना मावाखै बेफोरखौ जोंनि बर' समाजाव पेरेन्टसफोरा नायनो थाखाय दिनै सोलाबाखै बेफोर मानि थाखाय जादों एक्चुअलि आं बेफोरनि मोनसे बाथ्रा बुंनो सानदों बेफोरनि मेइन पइन्टआनो जाबाय जौ बे जौनि गेजेरजोंनो दिनै बर' समाजाव आलाय सिलाय जाबोगासिनो आरो बर' समाजनि जि पेरेन्टसफोराबो गावनि गथ' गथायखौ फरायहोनायाव एसे बावगारहाबनानै दं बायदि मोनदों जोंनि जौनि बेलायाव बुंनो थाङोब्ला जोंनि मेक्सिमाम मथा मथि 90%सो बर' पेरेन्टसफोरानो जौ लोङो बेनि मादाव 30%फोरा जौजोंनो लोगोसे नाख्रेबजानानै दङ माने जौजोंनो सोबजागासिनो दङ जाय आरो मा दंबावो 60% बे 60%फोरा नर्मेल जौ लोंग्रा माने बिसोर सानफ्रोमबो लोङा माब्लाबा लोङा माने बिसोरनि लाइफआ मोजाङै सोलिगासिनो खिन्थु 30% बे 30% जिखिनि बर' पेरेन्टसफोर दङ बिथांमोननि न'खर बा बिथांमोननि गथ' गथायफोराबो दिनै गाज्रि हालोदाव थांगासिनो दङ माने बिथांनि न'खरफोराव मा होनो 30% जिखिनि बर' पेरेन्टसफोर दङ बिथांमोना पुरा दिन जौजोंनो थायो दिनै खामानि मावबाय मोनबाय दिनैनो लोंबाय जाबाय बिसिजों नांलायफैबाय लास्टआव थांनानै गथ' गथायाबो बेफोर बिमा बिफानि खायसे हुदाफोरखौ सोलोंबाय आरो फरायनो सुख गैया सासे गथ'आ फरायनो गोसो दंमोनब्लाबो न'खरनि जोहैनो बेफोर न'खरनि बिमा बिफानि थाखायनो फरायनो हाया बेफोरबायदि थासारिया जोंनि बर' समाजाव सोलिगासिनो बिनि गेजेरजों आं मोनसे खोथा सावरायनो सानदों बेनिखायनो आइ आफा नोंथांमोना जेब्लाबो जौ जुवा लोंनायनिफ्राय जानगाराव था नोंथांमोना जुदि जौ जुवा लोंबाय थायोब्ला नोंथांमोन गथ' गथायाबो मोनसे समाव बेबायदिनो एखे थासारियाव थाहैनांगोन आरो जोंनि बर' समाजखौ गाज्रि थासारियाव लाबोगोन नोंथांमोना जेसे हायो एसेबां जौ जुवानिफ्राय जानगाराव था
जुदि नोंथांमोना लोंबाय थायोब्ला बेबायदि जौ जुवाजों जेब्लाबो गफबबाय थायोब्ला जोंनि बर' समाजनि जे सिनायथि बे सिनायथिया दा जेरै दं इयुनावबो बे एखे थासारियावनो थाबाय थागोन होननानै आं सानो। बेनिखायनो नोंथांमोन बर' समाजनि जि जौगानाय नागिरदोंब्ला बर' समाजनि थासारिखौ मोजां नागिरदोंब्ला नोंथांमोना अननानै प्लिज बयबो जौ जुवानिफ्राय गोजानाव था आरो फरायसा लोगोफोर नोंथांमोनाबो जेन जौ जुवानिफ्राय बे गाज्रि खामानि मावनायनिफ्राय जों जेब्लाबो जानगाराव थायो बेखौनो आं खावलायो। जोबनायाव मोनसे खोथा बुंनोसै फरायनायनि बेलायाव जोंनि गोबां फरायसाफोरानो फरायदों आरो गोबाङानो बुंदों जे फरायनायाव एसे दावगादों होननानै। नंगौ बे एसे दावगादोंबो, खिन्थु बेनि गेजेरावनो जोंनि बर' फरायसाफोरा गोबां गाज्रि लामाथिं थांगासिनो दङ आरो फरायनायनि बे हारा एसे खमायनायखौबो जों नुनो मोनगासिनो दङ। स' एक्सुवेलि बेफोर जिखिनि जि फरायनायनि जि खम, बे फरायनायनि जि थासारि जे बर' समाजनि बे खम खालामनाया स्पेसियेलि दहाय आं बुंनाय 30%, बे 30% जि जौ जुवाजों गफबना थानाय पेरेन्टस, बे पेरेन्टसनि गथ' गथायफोरानो जोंनि बे बर' समाजनि जि फरायनायनि थासारि बे थासारिखौ खमायहोदों। बेनिखायनो गिबियावनो आं खावलायखादों, दहायनो खावलायखादों, जौ जुवानिफ्राय जेब्लायबो जानगाराव था। नोंथांनि गथ' गथायखौ जुदि नों मोजाङै नागिरदोंब्ला, फिउचाराव जुदि सासे मोजां मानसि महरै जुदि नोंथाङा नायनो लुगैदोंब्ला नोंथाङा गावनो जौ जुवानिफ्राय जेब्लाबो जानगाराव थागोन बेखौ आं खावलायो। एक्सुवेलि जोंनि मा जायो बेफोरबायदिनो जाय 30%नि जि जौ जुवा लोंनाय पेरेन्टस, बे पेरेन्टसनि जि गथ' गथाय दङ बे गथ' गथायफोरा मोजां फरायनो मोना। माने थासारिया मा बिसोरनि थाखाय फरायनायनि जि थासारि बे थारमाने नांगौ बायदि मोना बिसोरो। न'खराव जुदि नांलाय खमलाय जायोब्ला सासे गथ'आ फरायनो थाखाय जेब्लाबो सान्थि मोना, सुख मोना। बेनिखायनो आं बुंदों अननानै आरो खनसे फिनबाव जौ जुवा लोंनायनिफ्राय जानगाराव था। स' बेखिनिखौनो बुंबाय आरो फिन लोगो मोनबावगोन आरो बेबायदिनो नोंथांमोनजों गेजेर गेजेर सावरायगोन बेखिनिखौनो बुंबाय आरो भिडिअ'आबो थुंगिबाय आरो जोबनायाव बयखौबो जेन भिडिअ'खौ लाइक, शेयार आरो